मैयानि हरनि थांनाय जाथाय जन्थु हरनि 10 बाजि 15 मिनिटसोआव जानाय जाथाय बा दुखुनांथाव जाथाव जि जाथायखौ जों नुफेराखैमोन, जि जाथाया जोंनि धोनस्रि समाजाव जानो नाङामोन, बे जाथायखौ थांनाय हरावहाय जोंनि धोनस्रि समस्तिनिनो इउपिपिएलनि दैदेनगिरि एबा इउपिपिएलनि मावथि हान्जाफ्रा जोंनि बिपिएफनि हान्जा बिपिएफनि मावथिफोरखौ हरनि समावहाय गाग्लोबनायखौ जों नुनो मोन्दों। आङो जोंनि धोनस्रि ब्लक एबा जोंनि उदालगुरि टाउननिफ्राय आंनि मावथि लोगोफोरखौ आं दोननो थांदोंमोन। जेब्ला आङो थाङो हरनि 10थासो जाबायमोन आरो 10थासोआव आं दोननो थांदों। बे समावहाय आङो खायजामाथि बारनानै मिदिपारा जानानै आं ओरै गिदिंदोंमोन। थिग बे समावनो आङो मिदिपारानि मोनसे पानि टेंकि होनाय दङ, बे पानि टेंकियाव आङो रेस्ट लादोंमोन दसे। बिथांमोना बहानिफ्राय फैदों बहानिफ्राय थांदों आंहा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया। बिथांमोना मा मावदों मा मावाखै आं बेखौ बुंनो थाङा। जन्थु आं लाखिना दोननाय गारि, आं जन्थु आंनि मानसिखौ दोननो थांनाय समावहाय बिथांमोना फैनानै आंखौ डाइरेक्ट अभारटेक खालामदों। आं बुंदोंमोन, बिथांमोनाव सोंदोंमोन जे नोंथांमोना मा जादों, नोंथांमोना आरो मा खालामनो फैदों? आंहा नोंसोरजों जेबो लोब्बा गैया, आंहा आंनि मावनांगौ खामानिखौ आं मावदों। बिथांमोना डाइरेक्ट फैनानै सोरबा गोरा बुङो, सोरबा रड लादों, सोरबा गन लादों, सोरबा अन्थाइ लादों, सोरबा आंखौ नारखांफैदों। डाइरेक्ट बुंदों गारियाव मा दङ, मोखां खाथेजों बिथांमोना मोखां खाथेजों दै, गारियाव दङ मा दङ चेकिं खालाम, नोंसोर बहानि मानो फैदों? बिथांमोना बेबायदि सोंनो अधिकार गैया। खारन गाबोन बिसायख'थि दङ, आं आंनि मावथि हान्जाफोरखौ आं दोनहैदों। बिथांमोना जुदि जोंखौ माबा मोनसे गाज्रि मावनाय नुदोंबा निस्सय जोंखौहाय सोंखारि, खिन्थु जोंथ' रावनिबो बिर'धि जेबो मावाखै। जोंहा अलरेडि जोंनि धोनस्रि समाजथियाव दिनैसिम बेबायदि दावराव दाङाबाजि जाफेराखै। मैया थांनाय हरावहाय फार्स्ट टाइम जोंनि धोनस्रि समाजथियाव दाङाबाजि जादों। बिथांमोना मानो बेबायदि दाङाबाजि खालामदों आं बेखौ बुजिना मोनाखै। बिथांमोननि साननाय हनाया मा आं बेखौ बुजिनो मोनाखै। जोंनि साननाय हनाया क्लियार जे जोंहा सोरजोंबा नांलायनांगौ खमलायनांगौ जोंहा बेबायदि साननाय गैया। खारन जोंनि दानि जेनेरेसन, दानि इउथ्सफ्रा बेबायदिखौ लुबैयाखै। आं हमनो हायाखैदि, बुजिनो हायाखैदि बिथांमोना मानि थाखाय जोंखौ बेबायदि पार्सनेल डाइरेक्ट एटेक खालामखो। नोंथांमोननि माखासे नस्थ' खालामदों नामा गारिफोरखौ? नस्थ' खालामदों। मा मा गारिमोन नोंथांमोननिया? खैथासो गारि बुखारजादों नोंथांमोना? जन्थु जि जायगायावहाय आं दंमोन बेयाव आं हारसिंल'सो दंमोन, गारिया मोनसेल' दंमोन बलेर'। जन्थु आं सालायो बे गारिखौ बिथांमोना डाइरेक्ट बुख्रेबदों। आंखौ सोरबा बिखायाव हमना नारखांदों, सोरबा बोस्लिंदों, सोरबाया एकदम बुनो नागिरदों, बेबायदि एटेक खालामदों। बिनि उनाव जों दसे थानानै जोङो बिनिफ्राय साइड जानानै जोंनि जिउखौ बासायनो थाखाय जों खारनांदों। जुदि जों बेयाव थानानै जुदि जोङो बिसोरजों जुदि गोरा जुदि उत्तर होयोबा, जोङो जुदि थरखा थरखि जायोबा, निस्सय बिथांमोना जोंखौ मैयानि हरावनो बिथांमोना जोंखौहाय एकदम मोनसे गाज्रि परिबेसाव लांनानै जोंखौ माने बेबायदि गाज्रि माने थासारियाव बुला बुलि जागौमोनदां आरो। ओमफ्राय थिग बेबायदिनो जों खारलांबाय, जों खारनाय बायदि जाबाय। आरो बिथांमोना दसे उनाव मा खालामबावखो, जोंनि जन्थु पार्टि अफिसाव थानाय गारिफोरखौ फैनानै डाइरेक्टलि सोङा हसिया डाइरेक्ट जोंनि दोननाय गारि एबा लाखिना दोननाय गारिखौहाय गंब्रै बुख्रेबना थांबावदों। बिथांमोना आंजों जाबाय, आंखौ लामायाव लोगो मोनबाय, बिथांमोना सोङासै मानो फैदों, मा खालामदों, बहा, बेबायदि डाइरेक्ट एटेक खालामनाङा। सोंग्रो, मोजां रायज्लायग्रो, जोंथ' जेबो बुङाखै। नोंथांमोननि खामानिखौ नोंसोर मावग्रा नङा होमबा? दा आंजों जासे जानानैबो फैनानै जन्थु लाखिना दोननाय गारिखौ बिथांमोना मानो बुफैखो? मानो थाखाय बेबायदि डाइरेक्ट एटेक खालामफैखो? मा जादों? धोनस्रि समाजथियाव मा जादों? खारन दिनैसिम जेबो बेबायदि दाङाबाजि जाफेराखैमोन, दावराव दावसि जायाखैमोन। मैयानि समाव बिथांमोना मा साननानै बेबायदि अभारटेक खालामना बेबायदि थासारिखौ लाबोखो? नोंथांमोननि बे जिखिनि नस्थ' जानाय बुस्थुफ्रा, गारिफ्रा मा मा गारिमोन? जोंनिया आं बुङो, आं लानाय जन्थु आं लादों बे बलेर' गारि। बाद बाखि अफिसाव जन्थु दङ, बेयावहाय I10 गंसे दंमोन, आरो इन'भा गंनै दंमोन, गंसे फ्रन्टनि सुजुकि फ्रन्टनि गारि दंमोन। बिथांमोना डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट गारिखौ एटेक खालामफैदों। आं बेखौसो सोंनो लुबैयोदि नोंथांमोना मा लुबैदों? नोंथांमोना सान्थि लुबैनाया बेनो ना नोंथांमोना सान्थिखौ लाबोनाया बेनो? बेखौसो आं बुंनो लुबैदों। दिनैनि थारिखआव धोनस्रि समाजाव जेबो जाफेराखैमोन दे, रावबो बुंनो हानाय नङा दि दिनैनि थारिखआव धोनस्रि समाजाव गारि बुख्रेब जादों। गाबोननो बिसायख'थि दङ। मैयानि हराव नोंथांमोना मानो बिदि खालामखो? नोंथांमोना नोंथांमोननि जेंगोनखौ नुहुरबाय नामा? जोंनि प्रेस मुसाहारि सारआ धोनस्रि समाजाव बेसेबांखिनि खामानि मावदों, रायजोफोरा मोजां मोनो, फोथायो। बेफोरखौ मेगन सानानै इउपिपिएलनि एबा दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि मानसि बुनो एबा गारि बुख्रेबनो थाखाय मोनायाव मानसि आगारो नामा, आं बेखौ सोंथि खालामदों आरो। आं नुनो मोनदों जों ससियेल मिडियायाव गोबां दाना बिथांमोननि बिपिएफखौ जोङो गुन्दागिरि होननानै, थिग बेबायदिनो बैरग लक्ष्मणखौ नुदोंमोन दाख्लैबो। दा औ थिगबायदिनो नोंथांमोननि समाजाव जों नुनो मोनलायबाय दिनै बिपिएफ दलजों नाख्रेबजानांगौ नुनो मोनदों। गुन्दागिरिया जोंनिया नङालै, गुन्दागिरिया बिपिएफआ नङा, गुन्दागिरिया इउपिपिएल पार्टियावसो दंजोबो।
खारन गुन्दागिरिया जुदि जोंनियाव थानायबा धोनस्रि समाजथियाव जों सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदिनो माने दाङाबाजि नारा जागौमोन। खारन जोंनि साननाय हनाया मोजां, जोंनि धोनस्रि समाजनि दैदेनगिरिफ्रा मोजां, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिनि साननाय हनायफ्रा मोजां। दानि जुगावदि सोरजोंबा नांलाय खमलाय जागोन जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ लुबैया। पार्सनेलि जोंनि धोनस्रि समाजनि प्रेस मुसाहारि सारा जोंखौ ओरैबायदि मोजां गाइड होयो, बिथांमोना ओरैबायदि मोजां बुजियो जाहाथे सोरबा बिरोधि पार्टि एबा बेलेग मानसिजों माबायदि रायलायनांगौ, बबे समाव मा खालामनांगौ, मा समावहाय नोंसोर माबायदि रायलायनांगौ बेखौ जोंखौ फोरोंखायो। बेखायनो जों सारमोननि थ्रुयै थाङो आरो जों मालाबाबो जों रावखौबो एटेक खालामग्रोआ आरो जों मालाबाबो सोरजोंबा नांलाय खमलायखौ जों लुबैया। नोंथाङा सानो नामा बे नोंसिनि गंसे समस्यायावहाय प्रेस मुसाहारिखौ गासैबो रायजोफ्रा अनसायनायखायनो बेबायदि जादों होनना सानो? बे निस्सय खोथा, बे सैथो खोथाखा। रायजो राजाफ्रा दिनै 5 बोसोरावहाय प्रेस मुसाहारि सारा देरहानानै सरखार गैयाबाबो रायजो राजाखौ ओरैबायदि मोजां नायदों, बिनि फिननायखौ रायजो राजाखौ होनो थांगासिनो। फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुगोन रुजुगोरा जन्थु, रुजुगोरा इउपिपिएलनि दैदेनगिरिया 5 बोसोरावहाय थांनाय 5 बोसोराव जेनना दंखायो आरो दानि नैबे बोथोरावहाय जोंनि धोनस्रि समाजथियावहाय जोंनि प्रेस मुसाहारिया 90% रायजो राजाफोरा मोजां मोनो। आं सानदों मा बिथांमोनहा दिनै धोनस्रि समाजथियाव भटार्स गैला, बिथांमोना भटार्स गैयि खारनाव बिथांमोना मा खालामगोन मा खालामा बिथांमोननि खर'आ खामानि होआसै। बे खारनावनो मैया पार्सनेलि आंखौ डाइरेक्ट एटेक खालामहोदों। बेबायदि खामानि दिनावहाय नोंथांमोना मा बुङो बबे सावगारिया भट होनांगौ होननानै बुङो? भटनि बेलायाव नै आं डाइरेक्ट बुंगोन, गासिबो मिथिखायो बोथोरा सोलायबाय। जा जिसिनि साननानै थांनाय 5 बोसोराव रायजो राजाफ्रा सोलायनानै बिथांमोनखौ देरहाहोदों एबा बिथांमोननो भट होदोंमोन जि जायगायाव। जोंनि धोनस्रि समाजावथ' बिथांमोना देरहानो हाखायाखै। उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जि समाजथियावहाय बिथांमोनखौ मोजां मोननानै एबा मोनसे परिबर्तन नामाव भट होदोंमोन, बेखौ 5 बोसोराव रायजोफ्रा मिथिबाय। आं खावलायो, आं बुंलायनो नाङा, निस्सय रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समावहाय गाबोननि बिसायख'थियावहाय जोंनि बिपिएफ पार्टियावनो भट होनानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोजां नाम्बाराव देरहानानै सरखार। सावगारियाथ' बेनो आं बुंबाय थादों, बिथांमोना 5 बोसोरावहाय जन्थु खामानि मावबाय बिथांमोना, रायजो राजाफ्रा बेखौ मिथिबाय। आं खावलायो रायजो राजाफ्रा बुहुद सोलायबाय, सोलायनायखौ जों नुदों। फैबाय थानाय समावहाय जोंनि नांगोल एबा बिपिएफआनो सरखार दागोनखौ जों रोखा नुहरदों आरो। नांगोलनि सावगारि भट होनांगौ। निस्सय आं बुंनाया बेनोदि नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै बिपिएफ सरखारखौ मोजां लाबोफिननानै जोंनि बिटिसिखौ जों डेभेलप खालामनायखौ जों लुबैयो।